चलता था और नायलाय नायलाय बयबो लोगोफोर अब जो भी सोर होना है नङा जैसे भी सानगोन होना ना है बिनि हमने ये एथ' फैसला कर लिया सिरियास कि बुंनायखौ हम दोनों भाग मथा जाते हैं मथि तो बिनि इसलिए भिडिअखौ अभी हम भाग के आ सोरबा गए फार्स्टनिफ्राय नायदोंबा ना रावबो नङा बुंनो हानाय नङा जेनेबा नङानदां साननाय नङा आरोना ओरैबायदि इन्ट्रेस्ट खालामखादों उन्दैया मिनिथावखा दा जेनिया बहुत आगैयाबो ज्यादा नायलाय ही नींद माबायदि आ गया बुंनो रोंदों अब हम माने लोग सो बिसोर जाते हैं खनले यार खनले तुम लोग भी सो जाओ भिडिअ खालामखादों खोमा ना बिदि बुंनो थाखाय नायलाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं दा आं नै फुङावनो बब'इसनि माबा एप्रिल फुल भिडिअखौ नायनानै ओरैबायदि दसेनो आं माने माबायदि निउस मोनखो बे फुजानि आयुनि मारै जाखो बब'इसआ साननानै ओरैबायदि एक्साइटेड जादों आरोखि मा भिडिअखौ माला नायजोबनो मोनो जालायखादों आरोखि ना बोरायाबो आंनाव फन खालामलायनानै सोंहरबाय ओइ बे बब'इसआ जेनियाखौ लामारबाय नामा होननानै आंनाव फन खालामलायनानै सोंहरबाय बे माने नायजोबाखै आरो फार्स्टआवनो नायनानै ससेयावनो माने आंनाव सोंनो लुबैनानै सोंहरथारबाय आरोना बोराया ओमफ्राय दाना आंबो नायबाय ससेल' नायनो मोनबाय आं ओमफ्राय नंमारगौबो सानबाय आं दाना आं ओंखाम संदों नालाय फुल नायजोबनो मोनासै आं दाननानैबो नायनो रोङासै ओमफ्राय नैबे दखानाव फैनानैसो आं नायजोब्बाय आरोना आं दिनैदि एप्रिलनि 1 थारिख नामा बेखौ जेबो सेन्सआवनो गैया आङो बे आगैनि भिडिअखौ नायनानैसो आं एप्रिल फुलखौ मिथिबाय आरोखि ना माने दिनैसो दिनैथ' 1 थारिख ओंखायनो बिदि खालामदों सानबाय आं नङाबा नंगौ सानथारबायमोन आं आरो आयौ माबायदि मारै जाखोनो बिदिथ' आगोलाव भाइरेल खालामलाबायनायाव बिसोर लोगोसो होनदोंमोन मारै बिदि होनखो मारै बिदि जाखो नंलाबायबाय आरोखि आं एखे बिसोरो सिरियास मोखां सोमथालायनानैसो खालामबावो भिडिअखौबो ओरैबायदि मथा मथि हायो आरोना बियो ओमफ्राय बिनि भिडिअखौ आं माने मोनसेबो बारग'आ नालाय डाइरेक्ट नटिफिकेसन फैखायो ओमफ्राय डाइरेक्ट नायखायो आरोना फुं जा सान जा जै टाइम मोनबाथाय नायबाय बिदि आरोखि ना ओंखायनो आं दिनैबो फुङावनो माबा नेट अन खालामनाय लोगो लोगो बेनासो फैग्रोबाय बिनि फैनाय लोगो लोगो नायबाय आङो आया मारै जाखो जेनियाजों मारै हाबा जाखो सानबाय आङो ओरैबायदि इन्टारेस्टेड एप्रिल फुल खालामबाय बे आगैया आं जा इन्टारेस्ट मोनदों आं ओंखायनो जेनेबा भिडिअ खालामनो लुबैनानै खालामबाय आंनि लोगोफोरनो जाहाथे आं माबायदि इन्टारेस्ट मोनदों बेनि भिडिअखौ नायनानै बयबो जा बिदि मोनदों जानांगौ मानो होनबा नंगौ जादों सानदों जानांगौ आरो जाय दानला दुनला नायो बिसोर मिथिगोन खिन्थु फार्स्टनिफ्रायनो सिरियास नायोबा नंगौ सानथारगोन आरोना आंथ' बिदि सानथारदों बिदिबा नायदो बयबो बिनि माबायाव थांनानै बब'इसनि ब्लगाव थांनानै नायदो लोगोफोर बिनि चेनेलाव फुल भिडिअखौ आं ओरैनो क्लिपसा होनानै होबाय आरोना जाहाथे आं जेनेबा बिनि थाखाय बे भिडिअखौ बानायदों होननानै जाहाथे मिथियो जाहाथे जों बोराय बुरैयानो जों हाबा जानायफ्रानो एक्साइटेड जादोंबा सिख्ला सेंग्राफ्राथ' खम नङा नंमारगौ नामा नंलायलायदों बेना बाय बाय नायदो लोगोफोर